थांनानै गुमैरोनखौ जाबायदि नुहैबाय आं गावनो दुखुसो मोनबाय। मोनसे बथल लानानै बे बथलावनो बियो रायलायगासिनो। जेब्ला आं रायलायनायखौ नुयो आं सोंदों, गुमै बे बथलाव नों मानो रायलायबाय दङ? गुमैरोना बुंदों, बे बथलाव ईसानि आत्मा दङ। ईसानि आत्माया आंजों रायलायफैदों। बिदि होननानै बियो गाबबाय बायदों। आंबो बेखौ सानसेखालि नुदों जौ लोंनानै थानाय। आब' गुमैया नोंखौ जोबोद अनो। बियो नोंखौ मोनफिननो हास्थायदों। आब' नों फरायनो दाथांसै नामा? गुमैरोनखौ नों बेबायदि नागारनानै दाथांसै। गुमैरोना फाग्ला जादों। बियो जुदि सानसे सहायनानै थानो हायैयाव माबा मोनसे जायोब्ला दाया सोरनि जागोन? नोंनि। आरोथ' गुमैया फंसे बाथ्रा बुंदों। गुमैया नोंखौ नागाराखैनो, नोंसो गुमैखौ नागारनानै फैदों। नंगौ ना? बुं आब', नंगौ ना? बिनानाव नों बेफोरखौ मानो सोंखो? ईसा आरो दैजि, नोंसोर बेयाव मा खालामबाय दङ? नोंसोरखौ न'खरनि मानसिफोरा नागिरगासिनो। गोख्रै थौ। आरो ईसा, नोंनि हस्टेलाव थांनायनि समा जानानै फैबाय। फैदो, रेडि जाफैदो। आब' फैदो बिनानाव, न'आव थांनोसै। आंनि थांनो गोनां समाबो जानानै फैबाय। फैदो। आब' मा? नों आंनि बुंनाय रावखौ खनसेबो साननानै नायला? नों थांमारनोसै? बिनानाव, रोना आंखौ अनो अना, रोना मोजां गाज्रि बेखौ आंसो मिन्थिगौ, नों मिन्थिनाय नङा। मानो होनोब्ला रोनजों आंसो हाबा जादों। आं आब' ईसाखौ बुरखायनानै लाखिनो हानाय नंला नामा? आं गुमैरोन आरो ईसाखौ, बिसोर सानैखौ खौसेथि खालामनो हाफिनगोन ना हाफिनला? दे ईसा सना, थांदो। मोजाङै थांदो दे, आरो थांनानै मोजां गोसो होनानै फराय। जाबोनाय दुखु सिन्ताफोरखौ बारा गोसोआव लाबोबाय थानानै गावखौनो नार्भास दाखालाम। थांखांनाय जाथायफोरखौ बावनानै गोदान थांखि आरो गोदान सिमां, गोदान मिजिं लानानै दावबायनो हास्थायदो बे जिउ मोनसेयाव। जागोन मादै, आंबो गोसोखौ जथेस्थ' गावनि थाखाय गोरा खालामखाबाय। आं गोरा खालामबाय नालाय खालामखाबाय। आरो आं माब्लाबाबो बेबायदि जामब्रफिननाय नंलादां होननानै आंबो सानदों। मानो होनोब्ला आं जोबोद दुखु मोननांखाबाय नालाय। आबै सना, आं फंसे बाथ्रा बुंनि, बेखौ गोसोआव ला। नों जि हस्टेलाव थांगोन ना, नों जि हस्टेलाव थानानै फरायगोन, बे हस्टेलाव जोंनि बे जायगानि मानसि रावबो गैया। मिथिगौना आबै? बे हस्टेलाव नोंखौ सिनायनाय रावबो गैया। बे हस्टेलाव नोंखौ हाबा जाखानाय, हौवा गारनानै फैनाय होननानै रावबो मिथिया। बिनिखायनो नोङो बै जायगायाव नों गावखौनो हाबा जानाय आरो हौवा गारनानै फैनाय होननानै रावनोबो दाखोन्था, जागोन ना? आबै, सैथोखौ बेसेबां सिखोमानानै लानो? सैथोखौ सिखोमानानै लानो हाया। सैथोखौ नों बेसेबां सिखोमागोन एसेबां सैथोआ बारा नुजागोन। आबै, नों बेफोरखौ खोन्थाना लानो हास्थायदों नामा? नों खोन्थाना लानाय माने नोंनि लोगोफोराबो नोंखौ मुगैगोन। नोंखौ रावबो मोजां होननाय नङा, मिथिगौ ना? बेनिखायनोसो बुंदों आं नोंनि मोजांनि थाखाय। नों रावनोबो खोन्थानानै दाला। आरो फंसे बाथ्रा, नों दुखु थाबाय थानो नाङा। नों फ्रि थानांगोन। जेरै नोंनि लोगोफोरा मिनि हाले हाले थायो, फरायनाय समाव मिनि खुसि फरायो, जानाय टाइमाव मिनि खुसि फरायो, बेबायदिनो नोंबो थानांगोन। फरायनाय टाइमाव नों फरायनो नागारनानै गाबखोमाबाय थाबा गुबुन नोंनि लोगोफ्रा नोंखौ सन्देह खालामगोन जे बिहा माबा मोनसे जाथाय दङ होननानै। बेनिखायनो नोङो फ्रि था। जोंनि न'खरफोरनि मानसिफोरा नोंखौ नायहैबाय थागोन, नोंनो थाखा फैसा हैबाय थागोन। नों बै फाफि मानसि हौवाखौ गोसोखांनानै नों गावनि बदनामखौ गाज्रि खालामनानै दाला। बेनिखायनोसो बुंदों मोजांनि थाखाय। दे, बे थांनोसै समावसो नोंसोरो बुजायनो मोनबायना? अट'दिन न'आवनो दङ, नोंसोरो सिगां बुजायखानो हायामोन। बे थांनोसै समावसो आरो नोंसोरबो। थांदो दे आबै सना। मामा, थांदो आइ सना। मोजाङै थाखै, गोसो होना फराय। जाना थांनाय जाथायफोरखौ बावगारनानै गोदान सिमां सुजुदो। मानो गाबखो मामा नों? आं गोजान जायगायाव थाहैनो नागिरदों।
बेसेबांबा गोसोनि दुखु दाहा दावदाबखौ नागारनानै मिनि आंखौ बिदाय हर। नोंसोरखौ गाबनाय नुयोब्ला आंबो गाबनो ओंखारो। आं गावनि जाथायफोरखौ बावगारनानैब्लाबो बावगाराखै बावगारनायाथ' अब्लाबो बावगारथ'नानैब्लाबो गोजानाव थांनो नागिरदों। आं मिनि खुसि थांनो हास्थायो। मामा गाबनो नाङालाय। नोंखौ गाबनाय नुयोब्ला आंबो गोजोनै थाहैनो हानाय नङा। आइ सना दुखु दङ आइ, दुखु दङ। नों फिसाखौ लानानै दुखु दङ आइ फिसा। नोंनि लाइफखौ मोजां दानानै होनो हायासै आं सासे बिमा जानानै। आइ सना जाबाय मामा, थादो आदै थौदो। इसा नों बे माबोरै सफैखो? ओइ, नों मानो फैदों? सोर आंखौ रायो राय, सोर आंखौ बुयो बु, नाथायब्ला हारे बेथ' हनै इसानि खाथिजोंसो फैफिनबावबाय। ओइ फाफि लांसुनिया, आंनि आबै फिसाखौ खस्थ' होनानै आरो दाबो थोआखै नोंहा आरो फैबावदों? रोन, आं नोंखौ मोजाङैनो मोजां बुंदों। नोंहा बे न'खरजों जेबो लेना देना गैला। आरो बे इसाया सोर नोंनि थाखाय? नों मानो फैबावदों? आं मोजां बुंदों, नों दानो थाङोबा थांफिन, नङाब्ला खोथाया बोरैबासो जागोन। नोंसोर आंखौ मा खालामो खालाम, थेवबो आं दिनै इसाखौ लानानैसो थांगोन। रोन प्लिज, नों आंखौ मोननो दाहास्थायसै। रोन नों थांफिनदो। जोंनि न'खरनि मानसिफोरा रागा जोंनायनि सिगाङावनो मोजाङै मोजां नों थांफिनदो। आं बेखौनो हास्थायो। नङा इसा, आं नोंखौ लांनोसो फैदों। नों आंनि खोथाखौनो बुजिया नालाय। आं नोंनो गोबां खोथा खोन्थानांगौ दङ इसा। थौ, नोंनि न'खरनि मानसिफोरखौ नों गिनाङा। आं नोंखौ लानानै थांगोन। थौ इसा, नों आंजों थौ। आं नोंनि अनगा थानो हाया। इसा जल्दि गारियाव गाखोहै। नाङा आइ बिखुनजो, बिदि दा खालाम। अलम्बार गारिया स्टार्ट होदो। इसा गाखोफैदों। रोन बिखा गावदों, नाथाय आं दा जेबो खालामनो हाला। थादो। इसा आंखौ मानो बुजियासै, मानो खोथा खोनासङासै आंनि? आच्छा, बेनो सोर खोन्थाया इसानि थांनाय खोथाखौ? नोंसोरो मानो बिदि खालामखो? आंनि माहा बियो आंनि गोरोन्थिनि थाखाय। नेक्स्ट टाइमाव बिदि जानाय नङा। इसाखौ लिंहरफिन, इसाखौ थांनो होनाङा। आं इसाखौ लांनो फैदों, इसाखौ लिंहरफिन। ओइ लानजाय गैयै मोख्रा, साला आंनि बियादै फिसाखौ नों गोथां गोब्राम सावनानै आरो नोङो मा मोखाङै लांफैफिनबावदों? नों हिनजाव अनग्राब्ला नों हिनजावखौ मानो बुवा, हिनजावखौ मानो होखारा, हिनजावखौ मानो अरजों सावामोन नोङो? आंनि गोसोजों आं खालामाखै, गासैखौबो बै आयं बोरायासो खालामदों। नों खालामदों ना सोरबा बोराया खालामहोदों? जों बेखौ बिसार खालामनो थाङा। इसायाथ' नोंनि हिनजाव। नों मालायनि मानो खोथा माखो? नोंहा जुदि इसानि फारसे एथ'ग्राब अननाय दङब्ला मालाया नोंखौ बुथार होनबानो नों बुथारगौमोन नामा? नों मालायनि खोथा लानानै हिनजावखौ अयथासार खालामदों। थां, दा नोंखौ मालायानो जाहोगोन। मानो हिनजावखौ नागिरबोफिनदों? बिहामजोफोर, बे सोर जों बेखौ सिनाया। नोंसोरो बे असिनाखि मानसिजों मानो रायलायबाय थादों? जोंहाथ' बे मानसिजों जेबो सोमोन्दो गैया, अब्ला बेजों मानो रायलायबाय थादों? बे जेखि बुङा मानो, जेखि गोब्राबा मानो, जेखि गाबना थाया मानो, थौ नोंसोरो न' सिङाव। हे इसोर, दिनै मा जाखो आङो? आयं, नों मानो आंनि जिउआव फैनानै, आंनि न'खराव फैनानै मानो नोङो बेबायदि खालामफैखो? आंखौ नोङो मानो लेथेर फेथेर खालामफैखो? आयं, नों फैयामोनब्ला दिनै इसाखौ आं बिदि खालामनाय नङामोन। इसाया आंनिफ्राय गोजान जानाय नङामोन आयं। साला आयं, नोङो फिसाजोनि थाखाय आंनि हिनजावनियाव सम्पत्ति लुबैनानै नों आंनि हिनजावखौ बुदों, आंनि हिनजावखौ गोथां गोब्राम सावहोदों। नोंनि बे लुबैसुला गोसोआनो दिनै आंखौ दिसे सिगाबदों। नाथाय गैया, नोंथ' दा आंखौ जोथोन लानो नालाय नों खारखोमा लांबायसो आयं। मानो एथ'ग्राब अयनाय खालामखो नों?
इसा नों बोरै नायगार आंनि खाथिनिफ्राय थांनो हाखो नों बबे गोसोखौ लानानै थाहैगोन फरायहैगोन नों आंखौ गोसोखांगोन ना खाङा इसा नों दा बबेयाव थाहैगोन बेखौबो आं मिन्थिया आं दा मा खालामनांगौ जाखो इसा नों बबेयाव थाहैगोन नों आंखौ गोसोखां इसा आंखौ गोसोखां गुमैरोन नों दासो फैबाय नों गोबां लेट खालामबाय मानो एथ'ग्राब लेट खालामखो नों आं नोंनो खबर हैनाय लोगो लोगो नों फैनाय मोनब्ला नों आब' इसाखौ मोनगौमोन दा आब' इसाया थांबाय दा मा खालामबावनो गुमैरोन दैजि इसाया बबे हस्टेलाव थागोन नों बेखौ मिन्थिगौ नामा गुमैरोन आब' इसाया बबेयाव थागोन बेखौथ' आं मिन्थिथ'आ नों जिंगारासि गुमै बे जायगानिफ्राय नों थांफिनदो थां आं न'आव खबर लानानै सम मोनोब्ला आं नोंनि सेराव स्लुट थांखोमानानै आब' इसानि खबरखौ नोंनो हैगोन नों थांदो थां गोख्रै ओंखारलांदो गुमै बेनिफ्राय गोख्रै ओंखारलांदो जोंनि न'खरनि मानसिफोरा अननायावबो गोख्रों रागा जोंनायावबो गोख्रों बुजिनो हाया उनाव मा जागोन नों बेयाव थाबाय थायोब्ला थांदो गोख्रै